हेल' गाइस गिबियावनो दिनैनि गुबुन गोदान मोनसे भिडिअ बयखौबो नोंथांमोनखौ आंनि तुफानदैबारि टिचिंआव बरायग्रोनानै लाग्रोबाय। ओमफ्राय डाइरेक्टनि माबायावसो आरो बारियावसो लाफैदों आरो आंनि इन्ट्र'खौनो बारियाव इन्ट्र' होफैनायनि खारना जाहैबाय आं बारियावसो खामानि मावफैखादों आरो गाइसमोन। ओमफ्राय आं केमेराखौ नोंथांमोननो बेक खालामना देखायनि। ओमफ्राय नोंथांमोना दिनैनि सानसेनि ब्लग भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो। ओमफ्राय सोरबा चेनेल गोदान फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरो नायनो बाबाबो नायदो आरो नायनो सम मोनथाराखैब्लाबो भिडिअफोरखौ अन खालामलाबायनानै दोननानै खामानि मावबानो जाबाय आरो गाइसमोन। ओमफ्राय आं दायो नै र' देखायनोसै आङो। नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो मिथिखाबाय। नै गाइसमोन आंनि जे लिस्रिनि बैसांनि माबा खुन्था होनो एसे आद्रा थादों नालाय खावसे थादों आरो ओमफ्राय बेनि थाखाय आं खुन्था दानदों आरो नै ओमफ्राय औवाखौबो दहाय फुङावनो दानस'नानै दोनखाजोब्बाय आरो ओमफ्राय दालाय दानखायाखै आरो आङो गाइसमोन। ओमफ्राय 7-8 दाल दोनहैबावबाय आरो इयाव। ओमफ्राय दहाय फुङाव माखासे मावदोंमोन आं ओमफ्राय आं भिडिअखौ लायासै आरो बानाय मोननानै। ओमफ्राय दायो बेलासे 3:30 जाबाय आरो टाइमा। दहायनो मावदोंमोन आरो मावनायालाय 3थानि सिगांनो। ओमफ्राय भिडिअखौ लाथ'वाखैमोन आरो आं गाइसमोन। ओमफ्राय आं दासो लाबोबाय आरो गोसोखांनानै एसेनो ससे लानानै शेयार खालामसै होननानै। ओमफ्राय आं थानायखौ दानाखै आरो नै ओरैनो जखा लाना हासुनानै दोनदों। ओमफ्राय बेखौ माबानोसै आरो आङो थानायखौ दानस'नानै माबानानै फबहैनोसै माबानांगौ आरो 7 थुख्रा नांगौ आरो गाइसमोन बिदि खुन्थाखौ बिदि खुन्थाखौ। ओमफ्राय दा बेयाव थंबाल'सो दं। ओमफ्राय थंनै नांदेरबावगौ आरो औवा नागिरनानै दाननांसिगोन आं गाइसमोन। ओमफ्राय नै सिखाया आंना। ओमफ्राय आङो बानायना लाग्रोजोबनोसै आरो खुन्थाखौ। नै लोगोफोर ओमफ्राय आङो फाथा फाथि खुन्थानि माबाखौ आंखिखौ दानना लाबाय आरो। ओमफ्राय नैदि बे हायाव गुफुर नुदोंना नोंथांमोना माबा आरो सोमलिनि खुन आरो गाइसमोन। दाथ' नोंथांमोनहा मिथिखायो माबाजोबो आरो मोननानै गावस्राना सिरिजोब्बाय आरो हायाव सोमलि फिथाइनि खुना आरो गाइसमोन। गुफुरनो बरफ बायदि नुजोबदों आरो गाइसमोन। ओमफ्राय दा बारहुंखा फैदोंबा सेस ओमफ्रायो न'आव थ्रोब हाबफैजोबसिगोन आरो नोगोद लेथ्रा खालामखायो बेयो। लोगोफोर ओमफ्राय आङो नैबे थंबाखौ दानना लाखांबाय आरो नै आंखौबो दानना लाखाबाय नै। ओमफ्राय आं दा हाखराव हैनोसै आरो। ओमफ्राय दा थंथाम ना मा नांबावगौ आरो थंनै ना थंथाम नांबावगौ। ओमफ्राय आं बेखौ ओइ हाखराव औवा दं नालाय एसे मोनना दानो बेयाव नागिरनानै दानहैनोसै आरो गाइसमोन। ओमफ्राय आं बेखौ हाखराव दोनहैग्रोजोबनोसै। नै लोगोफोर बेयावनो दानगोन आरो औवा खुन्थाखौ आं गाइसमोन। थनैल' नांसिगोन आरो थसे मोनखाबावबायसो। ओइ बिथोरावसो हाबसोना दोननांसिगोन। गोरायानो बिथोरावसो दं आरो गाइसमोन। मारै दाननांगौथाय बेखौ र' आं दानख'ना लाग्रोनोसै आरो। लोगोफोर ओमफ्राय आंना नै लिस्रिनि बैसां बानायनाया दिनैबो कमप्लिट जाला आरो गाइसमोन। मान्दालि नांबावगौ आरो गाइसमोननि ओइथिंजाय थथाम नांबावगोन आरो मान्दालि। ओमफ्राय खुन्थायालाय ग्रोब जाबाय आरो। ओमफ्राय नै जोंहा बाबाया बानलुआव दै लुगासिनो दं आरो लान्थिथिनो। ओमफ्राय दंखलखौनो दिनैसो बानायदों आरो गाइसमोन नै जा गोबाव जाबाय आरो पाइप लाबोना दोनफैनायानो। नै लोगोफोर बैथिंसो गायखांबाय आरो। ओमफ्राय नैबे थासोमलि दोननाय नुदोंना नैबेनिफ्राय नैबेथिंजाय आङो नैबे दानस'नायखौ बेसेबांसिम थाङो बिथिं ससे गायनो नागिरदों आरो आं गाइसमोन नैथिंजाय। ओमफ्राय मोनाबाय फुङाव सानो हाबबायबो बेसेबां हायोथाय। ओमफ्राय जावना दोननोसै आरो माखासे लोगोफोर। ओमफ्राय आं लाइन मोनबा जावबाय आरो। ओमफ्रायो मोनाबाय नालाय दा मोसौ बोरमा खानांगौ आरो दुगैनांगौ नालाय बेनिखायनो आं थांसै आरो। नै गाइसमोन मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा नैबेजों नैबे खाथिजों नैबेजों। ओमफ्राय गाबोन जावनोसैलाय आरो गाइसमोन। बानलुआबो हाग्रा दांनो दंबावोमोन खावसे। बानलुनि हाग्राखौसो दांग्रोनांगौ ना मानांगौ जादों आरो आं। ओमफ्राय गाबोनसो सोरांग्रोथोंसै आरो गाइसमोन। बेलायथो गाइसमोन नै
लावदुम हाखर हाखर जावना दोनजोब्बाय आरो ओमफ्राय दानसल' होनांसिगौ आरो गायसिगोन ओमफ्राय माला सम सोलाबो दानस'नानै गायनोसैलाय आरो लोगोफोर फैलायबाय नै आंहा थासुमलि दंफां गायनो होननानै ओमफ्राय नै बेखौ सिगांथ' लाइन मोनबाल'सो जावदोंमोन आरो ओमफ्राय नै मैया बेलासि आरो ओमफ्राय गायाखै आरो आं गायसिमोन थासुमलिखौ ओमफ्राय हाखौल' जावना दोनग्रोदों ओमफ्राय दहाय फुङाव ओमफ्राय लाइन मोनबा जावफैबावबाय आरो गायसिमोन नै इथिंजाय 10 लाइन जाबाय आरो गायसिमोन गासै ओमफ्राय आं दायो थासुमलि दंफांखौ दानस' होनानै फबनोसैलाय आरो गायसिमोन फैलायबाय आरो आंहा लोगोफोर ओमफ्राय आङो नै थासुमलि दंफांखौ दानस'नो हाखराव होबाय आरो ओमफ्राय बिनि उनाव दानस'नानै होखांजोब्बा हाखराव होखांजोब्बा ओमफ्राय फबसिगोनलाय आरो गायसिमोन लोगोफोर ओमफ्राय आङो थासुमलि दंफांखौ माबायाव हाखराव दानस' होना लाजोब्बाय आरो गायसिमोन नै नायनो हागोन नै नोंथांमोना सेथि हाखराव मोननै होजोबदों आरो आङो दंफाङा फिसा नालाय ओमफ्राय गिदिराव मोनसे होबाय गिदिराव मोनसे होदों ओमफ्राय फिसानियावबाथ' मोनथाम गाहाम होदों ओमफ्राय बांसिनानो मोननै गोजा आरो गायसिमोन अबा रानो अबा थाङो नालाय ओंखायनो मोननै होखाबाय दाबलनो ओमफ्राय आं दायो फबनानै लानोसै आरो ओमफ्राय नै दंफाङा एसे आग्लायबावबाय आरो ओमफ्राय आं बिथिंजाय बेखौ एसे थाब फबखांबा ओमफ्राय जावदेरनानै गायना होनोसै आरो गायसिमोन बिथिंजाय ओरै सोर गायना होनोसै आरो ओइयाव गायना होनोसै गय बारियाव बे गयआवथ' जेबो माबानाय नंखाया नालाय बे गयखौ दैज्लाङाव जावखुजोबनानै जि लाइनसेल' गायनांसिगोन थैजोबदों माखासे बै थैनायाव गायसनना होनोसै आरो ओमफ्राय आं दायो बेखौ माबानानै हा फबना लाग्रोनोसै नायदो लोगोफोर ओमफ्राय आङो हाखराव थासुमलि होखांनानै फबना लाबाय आरो हाद्रि गुफुंलायनायनो ओमफ्राय हायाबो गोरान रानसो आरो गायसिमोन होबाय होनबाबो गायना होनाया हा नांबानो माबाखायो नालाय थासुमलि दंफाङा हाल'सो नांनांगौ गोरानबाबो थांखायो माबानानै गायना होखानोसै होननानै बैसागुनि सिगांनो होननानै गायना दोनखाबाय आरो मालाय अखा फैबा सिनानै आराम हा सिनानै ओमफ्राय माबासिगोन आरो खिलिसिगोन आरो मालाय आरामनो नै लोगोफोर आं फबनानै लाजोब्बाय आरो नै बै सिखा दोननाय सेरनिफ्राय नैसिम ओमफ्राय नैथ' दाखालिनो फबनायमोन आरो गायनाय आरो दाख्लैनो ओमफ्राय बिथिंजाय कमप्लिट फबजोब्बाय ओमफ्राय ओइ थासुमलि एसे आग्लायदों आरो दंफाङा ओमफ्राय बेखौ ओरै सेर गायना होनोसै आं सिमा सेरनो बेसेबांसिम थाङो ओइ थासुमलि दामोल दोननायसिम जावलांनानै गायनोसै आरो नैबे खन्द'निफ्राय टाइमा 3टा 5 जाबाय आरो गायसिम लोगोफोर नै आङो बे दामोल थासुमलि दंफां दामोल दोननायसिम जावबोबाय आरो नै गायसिमोन ओइनिफ्रायनो रेलगारि बायदि आरो गायसिमोन गोलावनो ओमफ्राय थासुमलि दंफाङा ओइयावसो दं आरो गायसिमोन रेलगारि खैथा जावखोलै जा गोलावखा 50थासो जाबायदां ओमफ्राय आं दायो बेखौ दानस' होनानै लानोसैलाय आरो फबनानै दानस' होना लाग्रोनानै ओमफ्राय फबनोसैलाय आरो गायसिमोन हायानो गोरान नै एसे थासुमलिया एसेल'सो बेयाव थोआबा ओइ दामोल दोननायाव माबानानै बासिनानै दानस'ना होनोसैलाय लोगोफोर ओमफ्राय आं बेखौ कमप्लिट फबखांबाय आरो नैसिम ओमफ्राय नैबेयाव 7 थुख्रा आग्लायदोंमोन आरो ओमफ्राय बिथिंजाय साहा जावदेरनानै ओमफ्राय गायनानै फबना होजोबस्रानोसै आरो गायसिमोन आङो ओमफ्राय दायो सानाबो हाबद्रायाखै आरो 4टा 18 ना मा जाबायदां आरो ओमफ्राय आङो दायो
बेखौ गायखांबाथाय थासुमलि गायखांबाथाय ओमफ्राय बानलुआ एसे बोरैबा जादों नालाय ओमफ्राय दै एसे लुना होनोसै आरो गायसिगोन आङो लोगोफोर। ओमफ्राय आंनि थासुमलि गायनाया कमप्लिट जाबाय आरो ओमफ्राय बिनिफ्राय आं गायथ'ला आरो गायसिगोन। ओमफ्राय थासुमलि दंफां दङ आरो एसे, ओमफ्राय ओइ गामिनि सासे मानसि बिदोंमोन आरो एसेल'सै, ओमफ्राय गायथ'ला आरो गायसिगोन। ओमफ्राय बे लांबा लांथोंसै, ओमफ्राय आङो गायला आरो कमप्लिट जोब्बाय आरो दिनै आंनि थासुमलि गायनाया लोगोफोर। लोगोफोर बिदिब्ला आं दिनैनि सानसेनि ब्लग भिडिअखौ बेयावनो खतम खालामसै आरो मोनाबाय आरो गायसिगोन 5ता 5:30 जालायलांबायदां आरो गायसिगोन आं टाइमखौ नायाखै आरो। ओमफ्राय बिदिब्ला नोंथांमोना दिनै बे आंनि सानसेनि ब्लग भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयारखौनो खालामदो। ओमफ्राय नोंथांमोना दे आंनि दिनैनि बे सानसेनि ब्लग भिडिअखौ जोबजासिम नायना होनो थाखाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक्स जासिहरबाय। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन आरो नेक्स्ट भिडिअखौबो बिदिनो नायना होगोन होननानै नोंथांमोनखौ आं आसा खालामबाय आरो। बिदिबा दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियाव दोनसै, बाय बाय।